नोंथांमोनाथ' सिनायखायो सोर बिथाङा सिनायालाय सोरबा सिनायाबा आं सिनायथिना लाखानोसै नों होनानै आं होनसै आंनि मुङा जाबाय सन्जय थ' आंनि इउटुब चेनेल दं मोनसे बि बयस होननाय थ' बेयाव आङो डेन्जार नङा दै इन्टारेस्टिं भिडिअ होनो नाजायो आरो ना जायाबाबो दै खिन्थु नोंथांमोना मिथिखायो भारतावनो बिथाङा हिन्दी लेंगुवेजाव बानायो भारतावनो सिनायखायो भारतल' नङा नेपाल जायखिजाया बेलेग कान्ट्रियावबो आरो जेनेबा नेपाल नोंथांमोना एथ' नाय एसे सासे सानै सिनायो खिन्थु नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट होयो ना माने आं फाग्ला जालाङो आं दा एसे लेभेल खिथिनानै बुंनो नागिरो दै आं दाना लेभेल खिथि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो बर'नि गेजेराव जानोना जायाखै कमेन्टआव खोन्था जाबाय आंनि लेभेल खिथिनानै बुंनाया दे थ' जियानो जा बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायथि बावहरनाय जाबाय थेंक इउ स' माच थ' बैसागो बोथोराव बयबो गाजा गोमजा रंजा गोसोखौ हगारलायनानै माने फारग' मोनथिबायना थ' गोसोफोर आं दिनै दुखुलै आंना मबाइला गाज्रि जाबायलै आंना सार्केल आंना बाइक गैया इदि नङा आरोना सार्केल दं सार्केलजों थां नों जेसेबां गोजान हायो इन्ट्रेस्ट ला मजा मिलेगा जोंहाथ' हिन्दी लेंगुवेजाव बानाय नालाय दा हिन्दी आंनि चेनेलनि थ्रुयै माबा मोनसे बुंना होदो आरो ना और बच्चा लोग कैसा है बढ़िया है खबर तो मैं अपन इधर है तो इधर काय का चल रहा है का नाम सिपुंग केक एंड बेकरी सिपुंग केक एंड बेकरी तो इस दुकान को ओपन किया है आज ही तो यहाँ पर आया है धमाका वीडियो आने वाला है तो मेरा मोबाइल खराब हो गया ना इसलिए नया वीडियो आ नहीं पाया तो जल्दी ही आने वाला है कुछ अलग ही किस्म का ढास वाला वीडियो लेकर अपन तो इस भाई का चैनल का नाम है मिस्टर जंगखांग तो बिठांग को सपोर्ट कीजिए तो बिठांग को सपोर्ट कीजिए तो ऐसे ही प्यार एंड सपोर्ट देते रहना हमेशा भाई को भाई अलग ही किस्म का अलग ही मतलब लाइक कुछ अमेजिंग वीडियो लाने वाला है एंड फ्यूचर थैंक यू सो मच मैंने कुछ ज्यादा बोल दिया क्या ठीक है अमेजिंग वीडियो लाना वरना मेरे को जाके कमेंट में बोलेगा वो बंदा तो अमेजिंग वीडियो लाने वाला था क्यों नहीं लाया ऐसा बोलने वाला है आज से रेगुलर वीडियो डालना चाहिए बस आप जो कर रहे हो वो दिखाओ सच्चाई दिखाओ लोगों को पसंद नहीं आता मेरे को बोल थैंक यू नैबे जाबाय माबानि बि बयसनि साइकेल BMW साइकेल BMW आं दानो सालायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मजा रे एसेलागै बिदिनो जोबोद खस्थ'नो बिथाङासो मिथिगौ बिथांजों बेयावनो गुवाहाटियाव थांलायलायो दा नै नोंथांमोना नायलांनाय बि बयसआ माबायदि सालायनाय BMW खौ गावनि दानो आं सालायना नायबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बिराद खस्थ'नो बिथाङासो मिथिसिगोन आरो बिदिनो गुवाहाटि थाङो गोजान थाङो आखाइ एगारलायनो हागोन ना थाङो ट्राइ खालामना नायनो दै गोलैगोनसो नामा हाया सरिदो हाया दै बिथाङासो हायो ना बि बयसआ माबायदि हायो बिथांनाव सोंगोन पूछना है तो आपका जो BMW हो ये तो एक हाथ में कैसे चला लेते हो आदत सी हो गया बस कैसे मैं तो ट्राई किया था मैंने तो ऐसा चला नहीं सकता आपसे कैसे सर तो कैसे चल तो चलाते वो जो आदत बोलता है ना वो हो गया जैसे कि सिगरेट पीते सिगरेट छोड़ नहीं सकता जैसे कि ये BMW चलाते आदत हो गई ये मेरा भाई बन गया ठीक है बि बयस आरो बर' फिल्मनि मुंदांखा एक्ट्रिस अनसुमै बर' बिथांमोना भिडिअ बानायगासिनो दङ दा नै सिफुं केक एन्ड बेकारिनि केक हासिगोन रबिन सिंह मैं केक खाने वाला है ये बाकी जागले नोंथांमोना नैबे जोंनि बरेश्वर रड बगामाथि रडआव नोंथांमोना बाजै हटेलनि खाथियाव नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना बार्थडे केक जायखिजाया केक नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन बेवहाय तो कैसा है खबर आज अच्छा है इधर क्या मिलने वाला है तेरा दुकान पर क्या मिले इधर ब्रो इधर कैमरा में बोलो क्या मिलने वाला है लोग को बता दो यहाँ पे केक और ठंडा और मिलेगा कुछ मिलेगा ओह इधर क्या नाम है उसका दुकान का क्या नाम है केक एंड बेकरी कौन सा रोड में है बोल दो जरा रोड का नाम जगह का नाम बोगामाटी मेन रोड गोरेश्वर टाउन में है आप लोग ऑर्डर कीजिए नंबर मिलेगा डिस्क्रिप्शन में ज़्यादा हिंदी बोलना नहीं आती तब भी मैं बोलने के लिए कोशिश करता रहूँगा ये कौन है जानते हो क्या बोरो फिल्म का एक कौन है ये
वीडियो तो देखो So guys, दिनै बिदा बेखिनियानोमोन सोर सोर नायदों थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदों अननानै लाइक खालाम शेयार खालाम प्लिज शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामला थ' फ्रेन्ड्स दिनै बिदा बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो थेंक इउ सो माच बाय